13,000 बुट बाय लीग खाय पासंगा 13,000 बुट बाय लीग खाय पासंगा पासंगा बुट बाय लीटिंग जाक 13,000 बुट बक 2,000 बुट सिमानो 13,000 मांगा किसा कक सादी आं तिनि तले तंगथागो तिनि सिमना बुजुं नगर वा कि नगरनि तिनि ताखौ रुनाल देबरमानो बबाग्रानि थानजाव आसे गोबां हामजा फुंबाय जों तिनि जयैङै दङ बलाय तंथागो तिनि खा खामो मिया हरो बीजेपी नि केडारो बबाग्रानो मोहनपुर एसडीएम एटेक खायप्रो तिनि फेगुं सांगते बीजेपी रो सिलाय गगो जों खा खामो